लाथिख' आं थारैनो मिथिया मानो माब्लाबा आं गाबनो लुबैयो होख्रावै गोरबोनि बाथ्राखौ उदां खालामनो। आं थायो जेन आं मोजाङैनो दं, नाथाय दासिमबो गोसोखाङो आं माबा मोनसे। आंनि फारसे जेनेबा साननांगौ गैया, नाथाय गोजोनासो आंनाव दान्दिसेबो जिरायथ'लिया। गोसोनि सिङाव दोनो आन्दैयै आरो फानफ्रेना दोनो बै रावफोरखौ, दोनो गोरबो सिङाव आलियै लाखुमाना, नाथाय दोहो मोनहैयो गोरबोखौ। आंनि जिउआव थाद'नाय फैबाय, सिरियै गासै सानफोरा बारलांनोसै। आंनि गोरबोआबो मोजां बोथोरनि महर लाबाय, जेबो गोदान मिजिं रोदोमफिनलिया। आंनि सिमांफोरा जोबनायनि महर फैबाय, जेबो गोदान आगान गैलिया। आंनि गिलिर लांदां गोरबोआव लाथिख'जों आं हारसिङै मोनदांसैल' आंनि मोदैनि बोहैनाय।